लोगोफोर आंनि उरला पुतula चेनेलखौ नायग्रा आंनि साफ्रोमबो सना फिथरफोर आं दिनै नोंथांमोननियाव निमाहा बियो मैया बेलासे समाव जानांगौ नोंथांमोना गोबाङानो आसा खालामनानै आंनि भिडिअखौ नायनो नेनानै दङमोन नंगौना नङा लोगोफोर नेदोंना नेयाखैमोन सरि दै लोगोफोर आंबो जोबोद दुखु आं मैया बेलासे समाव भिडिअ लानानै फैनो हायासै आं सानदोंमोन मैयानि दिनाव आङो फुं आरो बेलासे भिडिअखौ मोननै होनो होननानै नाथाय फुंनि समाव जाहैबाय आरो आं बेलासिनि समावबो जेब्ला भिडिअ बानायनो होननानै जिरायो बे समाव सफ्टवेयारानो हामा जानानै थाबाय लोगोफोर आं जोबोद ट्राइ खालामबाय अब्लाबो हायासै आरोना बेनि थाखाय आं गावबो बहुत दुखि आरो नोंथांमोनाबो दुखि सरि लोगोफोर आरो नै दिनै फैफिनलायबाय मैया बेलासिनि फैनो गोनां भिडिअखौ जोङो दिनै सुंद' लानानै फैबाय आरो दा बेलासि लानानै फैबावगोन नोंथांमोना नेनानै थादो दा बेलासिनिखौबो फैदो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि हाबाब सान हर नों बे कम्पिउटारावनो जिरायनानै बोरायनानै थैनानै थांसिगोन नामा नोङो हो बिफा माथो बुंनो सानखो नोङो बिमा सानाव सानसे नों अफिसावनो खामानियाव थाखायो न'आव फैबाय एसे न'आव फ्रि थादोसाय बे खालि नों कम्पिउटार थुयै थाबाय थानोसै नामा अफिसनि खामानियावनो नांथाबनानै नों बोरायलांसिगोन नामा न'आव मा जादों मा जाया सोर माबायदि सोलिगासिनो एसेथ' खबर लाना नोङो हाबाब न'खरनि फारसे माथो नोंहा जेबो ध्यान सिन्तायानो गैथाराहाय बिफा बिमा आंलाय बाहेरनि मानसि आं बाहेरायाव इनकाम खालामग्रा न'खरखौ नों दैदेनग्रा नोंनोथ' दंखायो दा बिमा आरो जुदिहाय न'खराव माबा मोनसे जायोब्ला नोंनोथ' आंनो खबर होखायो दा आंनि खर'आ मोनसेल'हाय बिफा आंनि माथा मेलेमा गासिबो मोनसेल' मोननै मोनथाम नङा आं हाया हारसिं एसेबां गिदिर न'खरखौ कन्ट्रलाव लाखिनो नै बिफा खोनासंलाय दे बुंबाय था दे खोनागासिनो आं दोनथ'साय बे कम्पिउटारफोरखौ दोनथ'साय आं मा बुंनो नागिरदों खोनासं न'खराव जोंहा मा जागासिनो खोनासं नोंनि नोमहामजोआ खोनासंलाय नै बिथिं आं मोनसे एक्साइटल' नङालै बिमा देना बुं देलाय दे बुंदो मा खोथा एसेबां आर्जेन्ट नैहाय बिफा बे जोंहानि बिहामजो जोमैया मा जाथारखोथाय हाबाब आं हमनोनो हाला बबेनिफ्राय बुंजेननोसो जालायलांबाय आं नोंनो नै मैया दाखालिनिफ्रायनो मा फाग्लि जादों आयु नंमारगौसो ना खालामफादोंसो ना गावसो मिथिसिगौ आंथ' तेजपुर मेन्टेल हस्पिटालावसो लांनांगोन बायदिसो मोनबाय आङो बिनि माखासे एक्टिभफोरखौ नायनानै माथो खोथा बुंनो नागिरदों फाग्ला थुरला बुंलाय माबाहाय नै बिफा माबा गावनि उदै सिङाव थानाय गथ'खौ ट्रेनिं होदोंनो बियो फोरोंजोबखादोंनो माबा दंफाङाव गाखोलाय गारि सालायलाय सिखाव खावलाय लिट्रिं सुलाय मा खालामगासिनो माबा फाग्लि बायदि गान खनख्राव रोनाव लागासिनो माबा खि थिखोन जानो लुबैदोंनो मा होननानै बुंगोन देलाय आयु नै आरो दाखालिबावै जुमायबो लोंबावदोंसोनो बे फिसाया मा जानांगौ देलाय मोदोम गाज्रि हिनजाव लुबैदों आरो बे थै अब्लाबोहाय इसां बिदि जानो नांद्राया मा दंफां गाखोलायनाय बेलाय उदैयाव फिसा दङ बे दंफां गाखोबा बिनि उदैनि फिसाया मोजां जागोन बे हाबाब मा खालामनाय जादों बेलाय बिमा गावनि फिसाफोरा देरग'जोबनायखायनो नों गावनिखौ बावबाय ना माथो नों गावनिखौ गोसोआव गैला थै आं एसां बिदि नङामोनहाय आंहा फिसाया दलद गबोबायहाय आं जेबो खालामफेरनोबो रोङासै बुंफेरनोबो रोङा आङो बावदों गावनिखौ बावबाय आंसो नुदों आंसो गोसोआव दङ माथो नोंलाय फिसाला गिदिरनियाव दाउखि सिलिंखौ आखायाव लायै सानफ्रोमबो मोनामसुबाय थायोमोन दाउखि मालाबा मोनाबा मालायनि दाउ गन्द्रा नागिर होसोलाङोमोन माथो नोंलाय आरो माब्लाबा माथो नोङो गोबोरखिखौ थिखानो जानो नागिरोमोन थै बिफा एसेबां अयनाय गाज्रि दाबुंहाय आंखौ बिदि आं बिदि खालामफेरथाराखै बावदों गोसोआव गैया बायदि मोनदों नों आंखौ मालाबा साबोन जानो नागिरलाय मालाबा केरासिन लोंनो नागिरलाय मालाबा हासिबखौ थिखान लानानै माथो मोनामसुबाय थायोमोन दाउखि सिलिं मोनामदोंदां हासिबा होननानै नंगौना नङाहाय बे बिफायालाय बारासो बुंबायदां बारासो होनबावबाय नोङो नोंनि नोंहावनाव सोंहैथां बिसोरबो खोन्थानो रोंगोन आरो फिसाला गिदिराथ' गिदिर गेसाव गोफोनाव नागिरखायोमोन बे फिसाला उन्दैनियाव मा जानाय नोङो गोसोआव दङ बिफा आं मा
जादोंमोनलाय देलाय बुंलाय आं गोसोआव गैयाथ'। फाग्लि नङा सिया नङा फुख्रियाव बारसोमलाबायबाय थानायालाय आरो मालाबा मालाबा दैखर सिङाव माथो नों हाबलांनो नागिरोमोन गेन्द्रिद्रि उदैखौ लानानै। थै बिफा नङा बे आरो बुंलाबायबाय थानाङाहाय बिहामजोफोरा खोनागोन। दासो बावदों नों गावनिखौ दासो बावदों। गोदो नों जेरै जादोंमोन दाबो बिहामजोआ बिदिनो जादों आरो बेसोरादिसो मिथिगौ गावनि उदैयाव दङ बेसेबां मा जानो लुबैदों मा खालामनो थानो जानो हास्थायदों जों बोरै बुजिबावनो। बिनिखायनो बिहामजोखौ एसे जोथोन लादो नायदो सोंहैदो मा जानो लुबैदों मा हास्थायदों सोंहै। नंमारगौबो दांहाय बिहामजोखौ आं सोंगाराखैबो मा जानो लुबैदों र' खबर लानांसिगोन। बेनो आरो आंनि हिन्जाव जिरख'नाय आइजो माहारिफोरनि बिमा जानो नागिरनायनि बेरामा। औहाय बिफा नों थिगखौनो बुंथारबाय। आं गथ' सानै जोनोम होलायनानैबो गोसोआवनो गैया नोंहासो आयु हाबाब। दे आं बिहामजोखौ जोथोन लाहैनोसै र'। औ बिमा बेनो गासैहाबो गुबुन गुबुन रोखोमनि जायो। नों जेरै दैयाव बारसोमनो नागिरलाय दाउखि जानो नागिरलाय मोनामसुलाय गुबुनाबो बिदिनो जायो आरो गासैबो आलादा आलादा। थिग बिदिनो नै बिहामजोआबो बेफोरबायदि जादों आरो। दे नों मावबाय थादो नोंनि खामानिखौ र'लाय आं बिहामजोनि खाथियाव थांनि। बिहामजो जोमै बिहामजो जोमै। औ आइ मा नायदों बिहामजो? आयै हरै आंगा जांगा फिलिमफोरखौनो नायदलाबायदों आं। नै बिहामजो नों दाखालि दंफाङाव गाखोनायफोरा उदैयाव जेबो खस्थ' मोनाखै? आयै जानोथाय आं जेबो थर गैयाथ' उदैयाव माथो जेबो खस्थ' मोनाखै। नैलाय आयै आं मा जादोंथाय मिथिया जि समनिफ्रायनो आंनि उदैयाव गथ' दङ बै समनिफ्रायनो आंनि गोसोआ मानोबा बिरबाय बायबाय थादों। माब्लाबा दंफाङाव गाखोनो गोसो जायो आरो माब्लाबा गारि सालायनो लुबैयो आरो माब्लाबा सोरनिबा मोजां बुस्थु नुबा खावनो जायो। आं मा खालामबोखो आरोना आयै आं सानो आं मानो एसेबां बिदि जादों। आं माब्लाबा गोसोखौ बिराद हमथानो सानो नाथाय हमथानोनो हाया आयै। जेसेबांनो गोसोखौ हमथानो नागिरो एसेबांनो गोसोनि हास्थायनायफोरा हाबिलाफोरा गुवार जालाङो। औ बिहामजो औ आं बुजिदों। आंबोसो गोदो अलंबारनि देरहानि समाव गोबां बायदि जानायमोननो दा। दानि नोंहावासो आंनो गासैखौबो गोसोखांहोफिननानै होबाय। आयै मा जादोंमोन नोङो? दे माब्लाबा खोन्थासिगोन आं। बिहामजो बिमा जानायनि बेमारा बेफोरनो गोबां बायदि जायो।